जतन खुलुमबाय दिनै जों दिल्ली त्रिपुरा भवनाव तंगतै कायसे प्रेस मीट खायनानै नांसौखा हमनी जोंनि ब्रह्म गोनां एम राजेश त्रिपुरा तंगो ते जोंनि YTM नि वर्किंग प्रेसिडेंट ब्रह्म गोनां हलिक चागमा आन लोगो तंगो जों दिनैबो दिल्ली खन हायफोनो सारा त्रिपुरानि त्रिपुरा साराव न हाय मैतो खायनानै मुचुबै जों नांसौै तंमानि बागै जों प्रेस मीट खायनानै नांखा जोंनि महाराजा जोंनि बुबाग्रा भॉइस मेसेज माने जतन दिनाव खोनाबाय खोना जों जे DSR एसिस्टेंट कमांडेंट नायक सुबिदा थैमान न दैबे सारा त्रिपुरा जोंनि त्रिपुरा साराव खा खामलायजागनि बिसिं दै जों बर'नि फेमिलि दै माने जाति गोष्ठी तंनाय रगनि गानार जों जत त्रिपुरा साराव बासालायनि नांगो हानि बाङै खोना बुबाग्रा सारैगो एबा दिफ्राव फोनांथों कैंडल मार्च रैली खायनायनि बागै बका कैंडल मार्च रैली खायनायनि नांखासिनि त्रिपुरा सा माहायखे जे कवै बुथारजा माने साल गोथां DSR नि जे जवान तंनाय बे कवै बुथारजा माने बने जस्टिस नि बाङै जों जोंनि त्रिपुरा माथाते जत त्रिपुरा सा बुबाग्रानि नेतृत्व जों अजराव बासालायनायनि नांनाय खोनानि जे जोंनि कैंडल मार्च आइदिनो जोंनि डिक्लेरेशन खायजे तंगो बुबाग्रा बैनि पार्टी तमा खाय तंग बनो जों नायावै बर'नो जों केबिनिया बर'नि एगेन्स्ट जों कब साया बर'नि एगेन्स्ट जों रैली खाया तमाखे जों जोंनि त्रिपुरा सा दफानि जे माहाय थैलायमानि जराव जे हामिया जराव जों बनि गानाव बासालायनि नांगौ अबसि जोंनि बुबाग्रानि वानसम ये जों दिनै ताखुबाय ताखु माहाय जरा हायाव खरकसानि जरा हायाव ते खरकसा लगरया गानार बासाया हांखांखे जोंनि त्रिपुरा सानि बिसिङाव कागलायमानि नुगजाल हानि बाङै जोंनि बुबाग्रानि वानसमोन जों अजराव गाहाम खलायै थानसा खलायै गथालायमानि बिसिंते जों बनि फेमिलि नि गानार जों बासारि नांनाय जे थै थांनाय बर'नो जों गिफिलै माया हायनो हायदेबायसा गिफिलै माया फोनो जों बर'नि गान्दाव जों तंनानि नांगो अजरा हायाव जों बर'नो लगेरनानि नांगो दै जुबा जुब खायलायनानि नांगो जोंनि बुबाग्राबो आपिल खायजा नेरजतनो साइमाखा बनि फेमिलि नांगो जों जे मानसा जों जुबालायनि नांनाय तानि के बर'नि फेमिलि बर'नि नखुं ताबक अजराव गोबांमा बर'नि फाइनेंशियली मेंटली गोबांमा क्राइसिस जों मानो अजराव जों लगेरनानि नांनाय ते ओ रैलीनि बिसिंते जों बनि जे बिचार मा थाय सुबिचार मा थाय जस्टिस मा थाय अब जों थानसा ओंखा हांखे मानाय आगि जे अमा हायगतना गोबांमा मै थांमानि मैयाफ्राबो जों प्रेस रिलीज खायगै साखा जों सारसा ओंखा हांखे पावजा थांनाय जेनेबा खाकाहा आसो अमा हायबायनिया जों अमनो जस्टिस माया सागजरा जों गानाव तंनानै नांनाय जबा खायनायनि नांनाय दिनै कैंडल मार्च खायखा खाना हांखे पाव थांखा अमा हाया दिनै जों अकनै मार्का सिं ते किरम दमातिया थैमानि बिसिंते जों जत त्रिपुरा सा दफा ताबो फुनुग्रनि नांनाय फुनुगलायनि नांनाय जे त्रिपुरा सा अमाहाय गतना ओंखा हांखे बरक सिरिं तंलिया अमाहायखे जों थानसाखे फुनुगलायनि नांसिनाय दानि हांखे लाय थांमानि जराव जों गोबांमा पावै थांनाय फानो ताबो 2021 नि जामानाव जों थानसाखे बासालायनि नांनाय जों थानसाखे बासावै जस्टिस नि बाङै लागातर जे माया सा
justice maya sajora subichar maya sajora जों थांचा खलाय जबा खायखांखे जों मानाय किन्तु जों सारसाखे पक थांखांखे माया खानाय हानि बागै आं आपिल खायनि नांगौ आपिल खायनि मुसुगो जत तिप्रासा तंनाय खानानि ओ कैंडल मार्च रैली न जतनो साकबाय थां मानजागै गदालै ओ रैली न सक्सेस खायबाय जादि और जागा कोनो पॉलिटिकल पार्टी नि इशू ता नो बायदि जिनि तिप्रासा नि जरा हायाव जों तिप्रासा मा बासनाय अमसिमा वानसुनाय जों लाइ थांनाय रगो जों नखा रेप खायजाक मानि गतना रगो जों हायनो पॉलिटिकल पार्टी इनवॉल्व होनै पॉलिटिकल फायदाना नि नाय होनै र हजागै गोबां जों अम हायवे बेद नाय कागलायै जों बिचार माया ngoi tong ta kusujura इनके हानि बाङै पॉलिटिकल इशू या अम दफानि इशू छि दिनै ओ ते सारमांनि कक्जा हा आप्रोजरा जों सिरि दं हा निनि सागो बगलाय मानो आनि सागै बगलाय मानो हानि बाङै जों एटलिस्ट तागनि सिमि जों थासां लायसिनाय ते सार खायनाय र ते सार जमान खायनाय र बनि फेमिलि र नंबा आं आपिल खायनि मोसो निराव बाहायनो थांसा ngoi बासालायनि नांनाय अम हायजराव जों थांसा माया के फाइनाल सालो अम हाय इंडिया कोनो ग्रेंटी करि हायसि जों जेखफानो अमनो एग्जाम्पलरी फुनुग्रनि नांनायसिनाय जस्टिस माया साजरा चिनि चबा चलेरनि नांनाय हायने जों मावा सलायनाय इंगा जों दैबो जोंनि एडिसि हाफांनि हयते जों बरनो जे कम्पोजिशन ननाय हायने हमनिया जों जे सुखजामानि जोंनि एडिसि हाफांनि हयते जों जे सुखमानि महाराजा दिक्लार खायरहा जोंनि चिफ बनो जोंनि सर्वसेवा बनो दिक्लार खायरहा जत कायनि फैमिली न 2 लाख ओ जरा हायो इसा सुबानाय हाय हनै हमनि किन्तु हम कम्पेसेशन या माने बनि क्षतिपूरण होनाय हाय हमनिया जों बरनि परिवार बाय जों एडिसि हाफांबो दंगो अम फुनुनानि बागै जों किसिसा रां बाय बनि दुखनो कागै माया बनि लाइनो जों फिरावै माया बनि जरा हाया न हारoi माया हायफानो जों निनि फेमिली वो दंगो निनि फेमिली नि लगे वो जों दंगो अम फुनुना बागैसि इनके ओ जागा आं दैबो पावनि मुसुबो जत सिनि दिप्रासा फेमिली रो बहायनो ओ जे थै थांजानाय फेमिली रो न जे मानसा सुबा बायदि फिजिकली मेंटली निनि इकोनॉमिकली जतनो फाइनेंशियली सुबा बायजादि इनके हायनो हाय सानानि मुसु खनानि जोंनि कैंडल मार्च रैली न जेखफानो जों सक्सेस खायि ऐतिहासिक खलाय फुनुनानि नांनाय जेमन जों दिल्ली अभियान न जों ऐतिहासिक के फुनुमानि हाय खनाबो जों ऐतिहासिक फुनुनि नांनाय जे जोंनि दे सार जे कनै बुथाजामानि न जों अर जोंनि थांसानि मारि जों अरबो फुनुनानि नांनाय जतनो हामबाय